Hi guys, खुलुमबाय बयखौबो Monika Boro YouTube चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैदों। गामियावहाय हाबा दङ बिनि आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो आरो लोगोसे बेल आइकनखौबो साबस्क्राइब खालामना हो, लाइक कमेन्ट शेयार खालामना हो। थ' बिदिब्ला आंजों लोगोसे नै जों दायो हाबायाव थांसै। आंजों लोगोसे आब' दं आरो आगै दङ। थ' बिदिब्ला